खुलुमबाय and hello my darling subscribers नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय बेनिफ्राय जों थांगासिनो दङ डिब्रुगड़आव ओमफ्राय आंजोंहाय लोगोसे आंनि फंबाय आरो गुमैजों साथामबो थांदों ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ जों रङियायाव 2 बाजियाव ट्रेनाव गाखोदोंमोन ओमफ्राय डिब्रुगड़आव जों 10थायाव सफैदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिमहाय नायलांबाय थादो आं दिन्थिनानै होनोसै जों मा खालामो नैबे जाबाय डिब्रुगड़नि स्टेशन ट्रेना लाखिफैबाय जों मोनफैबाय डिब्रुगड़ 10 बाजिबायमोन आरो होमबानिया लासे ओमफ्राय थफ्लाया बयनिबो आखायाव मोननै ओमफ्राय आंनि फंबायनाबो मोननै गुबुननियाबो मोननै आंनियाबो मोननै खिन्थु आंनि थफ्लाया फिसा खारन आं भिडिअ खालामनांगौ ना थिखांनो हानाय नङा होननानै मोननै फिसाखौ लादों ओमफ्राय आं होमबा खालिहाय हराव भिडिअ खालामफिनाखैसै मानो होनब्ला गरमाव मेंबायमोनबो बाबायमोनबो स' होमबा खालिहाय आङो भिडिअ खालामफिनाखैसै स' नैबे जाबाय डिब्रुगड़नि स्टेशन नायदो नोंथांमोना माबायदिहाय डिब्रुगड़नि स्टेशना बायजोनिफ्राय बेफोरबायदिहाय नुयो स्टेशनखौहाय बेनिफ्राय गारिफोर नेखानानै थायो नालाय जोङो टेम्पो भारा खालामनानै फैबाय रुमसिमहाय खारन गोजान जायो नालाय 5 to 6 किल'मिटार फ्रामानो जागोन खोमा थाबायनानै थाङोब्ला 1 आवर लायो स' दसे थानानै जों न' मोनहैसिगोन बेनिफ्राय डाइरेक्ट नेक्स्ट डेआव आं नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन दिनै जाबाय नेक्स्ट डे बे जोङो बेरायनो थांनो ओंखारदों जोंहा रानिया न' सिङाव थानो मोजां मोनथारा नालाय गाबबाय थायो बे न' सिङाव बेनिखायनो जोङो रानिया जिहेतु समबारनिफ्राय शुक्रबारसिम न' सिङावनो थानो गोनां जायो बायजोआव ओंखारलांनो मोना बेनिखायनो गुमै आरो फंबाया थाब न'आव थांफिनगोन नालाय बेनिखायनो मोनहैनायनि अखानायैनो जों बेरायनो थांनोसै आरो जोङो मा जायगायाव थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो थांनायलाव नायनानै नोंथांमोना मिन्थिखादों न'आव थांदों बेनिखायनो खिन्थानानै होला नोंथांमोना नायलांबाय थादो दा जों ओंखारबाय थांनो थाखाय दा जोङो न'निफ्राय ससे थाबायलांनानै टेम्पो भारा खालामनानै माने टेम्पो गाखोनानै थांनांगोन आरो भारा खालामलायनो नाङा ओरैनो लाइन टेम्पो मोनखायो नालाय 5 किल'मिटार गोजान जायो बेयो मन्दिरा बेनिफ्राय नै लामानिफ्राय माबायदिहाय नुहुरो मन्दिरखौ जों सफैबाय मन्दिरा मोजां सावगारि आखिनानै दोनदों खाथिनिफ्राय दिन्थिगोन आं नोंथांमोननो नैबेनो जाबाय हाबलांनाय मेन गेट ओमफ्राय बेवहाय सिकिउरिटि गार्ड खासे थाखायो नालाय सेन्देल गोमानायनि जेबो टेनसन गैया आरो फार्स्टआवहाय जों गिदोंमोन खिन्थु उनावहाय मिथिबाय सिकिउरिटि गार्ड दंखायो जेबो गिनाङा होननानै बेनिफ्राय ओइ सिरि जे नुहुरदों थाखो बेयो थाखो थाबायलांनाय गोजौआ सिरिया मेन मन्दिरनि सिरि आरो बै सिरिखौ गाखोलांनानै बै मन्दिराव मोनहैयो बेनो जाबाय मेन जगन्नाथ मन्दिर बै गोजौआ बे साइडआव बेलेग मन्दिरफोर दंबावो शिव मन्दिर हनुमान मन्दिर लक्ष्मी मन्दिर बेलेग भगबाननि मन्दिरफोर दंबावो बेनिफ्राय जों गासैखौबो खुलुमजोब्बाय फार्स्ट बेखौनो खुलुमबोदों जगन्नाथ मन्दिरखौ बेनो जाहैबाय मेन मन्दिर जगन्नाथ मन्दिरनि मुर्तिया बे भितराव नुहुरनाया साथामा ओमफ्राय रेखाया गावखौ फट' लानो होदों ओमफ्राय जों दा खुलुमनो हाबहैनोसै आरो आं आब'मोनखौ लिंनो थांनो फैदों जमा खुलुमनो थाखाय दसे थानानै जों जमा खुलुमखांनानै जों ओंखारबोफिनबाय नैला बेनिफ्राय नैबेयावहाय फिल्ड बायदि गुवार गोथाङाव दसे सम जों जबाय जिरायनानै फट' लाबाय भिडिअ लाबाय ओमफ्राय भिडिअ बारा लायासै आं बेवहाय ओमफ्राय रानियाबो गेलेबाय बेनिफ्राय दसे थानानै जों गिदिंनानै फैफिनबाय नायदो नोंथांमोना आं एसे दिन्थिनानै होबावनि मारै नांदो एबार मोजांगोन पार्कआव थांगोन ना आंनि गन्थङाव फथाया नांना दोङो थाबाय
बाबुआ बेगखौ ओमफ्राय नैबे जाबाय बिबानि श'रुम कुर्ति ओमफ्राय प्लाज' सेट मोनो आरो बेवहाय मोजां मोजां नायनो होननानै हाबबाय आब'आ ओमफ्राय नायबायबो खिन्थु आं भिडिअसो लानो हायाखैसै बारा खारन मबाइला चार्ज गैयामोन आंनि बेटारिल' ओमफ्राय आंनि मबाइलनि केमेराया मोजां उथियो होननानै आंनि केमेराजोंसो थिखांजोबदों आरो रेकर्डिं नांदों बेनिफ्राय भिडिअबो लादों आरो चार्जआ थाबनो जोबलांबाय स' आं बारा भिडिअ लानो हायाखैसै खिन्थु आं नेक्स्ट टाइम जुदि थाङोब्ला मोजाङै फारि फारि लानो सेस्था खालामगोन मोजां मोजां माबा कालेक्सन दङमोन बेवहाय जों दा थांगासिनो दङ सहमाव पिज्जा जानानै नायनो थाखाय खारन बेरायनो फैबाय नालाय बेनिखायनो आरो बयबो ज' थानायखाय जानानै नायनो होननानै हाबहैबाय बेयावनो बिसोरो ससमा नायबाय ससमानि कालेक्सना बरियामोन ओमफ्राय आब'आ समायना होननानै गाननानै नायबाय नांगौ जायो मालाबा स्कुटि सालायोब्ला धुला बाला बांसिन मेगनखौ एसे प्रटेक्ट खालामनो थाखाय बेनिफ्राय मोजांखौनो नुदोंमोन आङो गाव फसायासै रेखा गाननायखौबो मोजां नुदों आङो ओमफ्राय नै रेखानि उनखिजों फैबाय थानाया जाबाय गुमै आरो ससमानि कालेक्सनखौ आं मोजांखौनो मोनदोंमोन आंबो लादों मोनसे बेल ससमा लायाखै बेल लादों मोनसे खानायाव मारिनो फैनाय सनाफोरा मोजांथारमोन ओमफ्राय मा बुंबावनो सब मोजां नै मालाय रेखाया लेखायाव गाखोनानै नायबाय आंबो गाखोनानै नायदोंमोन खिन्थु आं बिराद गियो बेयाव गाखोनो हायो खिन्थु ओंखारनायावसो मेन प्रब्लेम ओमफ्राय जों दा थांगासिनो जानो थाखाय बिदिन्थिजों आंजों जों रेखा आं बिदिन्थि जनानै फट' खालामगासिनो दङ भिडिअ खालामगासिनो दङ बेनिफ्राय नै साथामा रायज्लायगासिनो दङ मा पिज्जाखौ लानाया हामगोन बेसेबां लानाया हामगोन रायज्लायगासिनो दङ बिसोरो ओमफ्राय नेगासिनो आरो जदलायगासिनो जोङो रेखाजों आंजों बिसोरो रायज्लायगासिनो दङ जों ओमफ्राय नेगासिनो बिसोरो माला अर्डार खालामगोन होननानै नै डिसाइड खालामखांबाय बिसोरो ओमफ्राय नै जोंनि पिज्जाया सफैबाय नुनायाव माबायदि नुदों नोंथांमोना खिन्थु टेस्टआव पुरा माने नाम्बार 1 आरो 10 on 10 आं खेबसे जाना मोनखांबायमोन बिग बाजारावहाय खिन्थु बिराद घटियामोन टेस्टआ मेबि खम दामिमोन नालाय खिन्थु उनिखौथ' पिज्जा हाट आरो डमिन'स बेफोरबायदियाथ' ब्रेन्डेड नालाय बेनिखायनो एसे मोजांसिन जायो खोमा मेबि खिन्थु आं जानाया बिग बाजाराव जानाया बिराद घटियामोन आरो नैबेखौ आं ओरैबायदि टेस्टि मोनदों बिराद टेस्टि ओमफ्राय जोंनि रेखाखौ बुंबायहाय बिसोरखौबो दिन्थिनानै हो होननानै खारन बिसोरबो नुवाखैना आरो आं बारा बुहुद भिडिअ लानो हायाखैसै खारन बेटारिल' मबाइला आंनि मबाइलजोंनो बांसिन फट'फोरखौ थिखांनाय जादों नालाय बेनिखायनो मबाइला बेटारिबा आंनि मबाइलखौ चार्ज होआना बांद्राय बेनिखायनो आंनि मबाइला बेटारिल' एनि टाइम आबेल मोनसे लानोसैमोन नंगौ नै दा जों जाखां लोंखां बेरायखांनानै न'आव फैफिननायनि लामायावमोन जों ओंखारबोबाय ओमफ्राय जों जाबाय थानाय समावनो बिराद अखा हादोंमोन जों बमखौनो मोनाखिसै जों साथाबो लाङाखैमोन ओमफ्राय जुदि होमबानिया बै समहालागै अखा हानाय मोनबा रानिया एसे जोबगौमोन थेंकफुलि अखा हायासै थेंक इउ स' माच लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय जों मैया हराव 8टा खैथासो मोनफैनाय जों 8:30 मोनफैदोंमोन ना 8टा 8:30 जादों आरो बेनिफ्राय आं KFCनिफ्राय बाकेट लाबोदोंमोन जोङो नोंथांमोननो दिन्थिनो हायासै बेटारिल' जालांबाय नालाय बेनिफ्राय आं मा लाबोदों नोंथांमोननो दिन्थिगोन बारा लाबोआखै बारा माने लाबोखायाखैनोखा जेबो ओरैनो फिसा मोननै मोनथामसो लाबोदों आरो नोंथांमोननो दिन्थिनो आङो मन्दिरनिफ्राय नैबे रखमाव रुद्राक्ष माला लाबोदों माला माने आखायाव गाननाय ब्रेसलेट मोनथाम लाबोदों आंनि मोनसे रेखानि मोनसे ओमफ्राय रानिनि मोनसे बेनिफ्राय आं बायदों बेखौ बेनिफ्राय आबौआ नैखौ बायनानै होदों मोननै लाबोदों बेखौ बेयाव शिव बाबानि दोङो मुर्ति उनथिंहाय जगन्नाथनि दोङो बेनिफ्राय मोनसे मा दोङो नायनोबो बेबो सेम मोननै लाबोदों आब'नि मोनसे आंनि मोनसे आब'आ बायदों बेखौ ओइ गलु दं इथि गेलेगासिनो बेनिफ्राय गलुआव गोग्लैगोन बेल लाबोदों सहमनिफ्राय 100 थाखा लादों स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय एन्ड बाय बाय